गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दाखालि क'क्राझारावहाय मोनसे रेप जानो थांनायफोर गथ'फोरनि माखासे भिडिअ ना बिनिसो भिडिअखौ एसे लाबोनो नागिरदों। खारन भिडिअआ दाखालिनो मोनफैदों आंनावहाय, जि दिनखालि जाथाय जादों होमबा खालिनो मोनफैदों सानावहाय, मैया कर्टआव लांदोंमोनदां बिसोरखौ। ओमफ्राय बेफोर गथ'फोरखौ नायोब्ला ना गोरलै जाय हक आं मोनसे क्षमा बिग्रियो। मैया जिहेतु भिडिअ हगारदोंमोन मोनायावहाय, बेवहाय जाय राइडार्सफोरनि नामखौ लानांगौ बेफोर मुं बुंनाया एसे BRMC खौसो होनफ्लांबाय थादों। जायखिजाया BRMC बे माबानायावहाय राइडार्सफोरनावहाय क्षमा बिग्रियो। खारन बिसोरखौ बुंनाय जायाखैमोन, GLR खौसो होननाय जादोंमोन, गल्डेन लेंगुवेज मटरसाइकेल क्लाबखौ होननाय जादोंमोन आरोखि। बिथांमोननिबो नाजानायावहाय जों दाखालिनिफ्रायनो साक्सेस जाबाय थादों, 100% जालांबाय थादों। दिनैबो सानडे, दिनै जों रेस्ट लागोन सानथामसोआ, बा बेसेबां दिन रेस्ट लानाय जायो नायनि। बिनि उनावहाय खारन देहासोना मानसिसो हिसाबै जों रेस्ट लानो गोनां जादों। हर सानावबो होसोयो नागिरो, ओमफ्राय आरो हरावबो जों हरसे गल्डेन लेंगुवेज मटरसाइकेल क्लाबनिफ्रायबो आफादगिरि, ओमफ्राय जेनेरेल सेक्रेटारि, ओमफ्राय आं, ओमफ्राय आरो ओरै जिसया समफ्रामारि समाज सिबियारि, बेफोरबायदि आरोखि। माखासे एक्स एनडिबिफोरबो दंफायो आरो थाफाबायबो थागोन। एक्स एनडिबिफ्राबो जेरावबो दङ। दा हिसाबै एक्स एनडिबिफ्राबो हेफाजाब होगोन जोंनिफ्रायबो। जुदि एक्स एनडिबिनिफ्राय सोरबाया जुदि ड्राग्स मोनोब्ला, सोरबा सेंग्रानियाव जुदि ड्राग्स मोनोब्ला बेखौ नो कमप्रमाइज। मानो होननानै बुङोब्ला दाखालि मोनसे मोनदोंमोन, बेखौ जोङो माबा मोनसे बेबस्था खालामनानै ओरै नङा ओरै बेखौबो जों साजा होनानै दोननाय जाबाय। बेखौबो जाय मानसियाव मोनगोन ना। आरो एक्स एनडिबिफोरनि ड्राग्स जायफ्रा फानदों, ओरैबायदि अभाबाव गोग्लैनायाव, अभाबाव सभाबाबो गाज्रि जायो बियो। खारन सरकारनि दाय, बा बेफोरनि दाया गासैबो सरकारनि दाय जागोन। मानो होनना बुङोब्ला बै सुबुङा जोंनि एनडिबिनि सुबुंफ्रा, एक्स एनडिबिफ्रा मालाबाबो बेफोरबायदियाव मोनथिफेरा। सोरबाया मोनथिगौ जानो हागौ, नाथाय जोंनि सेंग्राफ्रा फ्रायानो बेफोरबायदिखौ मोनथिया। आरो बेबसा खालामनो गोनां जादोंब्लाबो बियो दानिफ्राय जायफ्रा एक्स एनडिबिफ्रा ड्राग्स बिजनेस हमदों बा फाननो हमदों, बिसोरो गोजानाव थानाया मोजां। एक्स एनडिबियानो जा, सोरबा माबा मोनसेयानो जा, नो कमप्रमाइज बेफोरनि सायावहाय। ड्राग्सनि एगेन्स्टआव जों ओंखारदों, जोंफोरखौ सापर्ट खालाम, मदद खालाम, हेल्प खालाम। अब्लानो एसेब्लाबो जोंनि नैबे इयुन जोलै, नेक्स्ट जेनेरेसन, 20 बोसोरनि गाहायनि सेंग्राफोर, गथ'फोर, बेफोरो जोंनि थाखाय भबिष्यत जाहैनो हागौ। बाथ्राखौ खावलायनो लुबैदों आं, जायफ्रा दिनै एक्स एनडिबिफोर बिथांमोनाबो गोजानाव था आरो बिनि एगेन्स्टआव गसं आरो हम। थानानि लकेल थानानि पुलिसफोरजों जगाजग लाखि, बास हमनानै हरनानै हो। न'खरनि बिमा बिफा गार्जेनफ्राबो बिथांमोनाबो बावहाय दुखु मोननांगौ दरखार गैया। मानो होननानै बुङोब्ला बे न'खरनि सासे मानसि मोजां जानो थांगासिनो दं। बे मानसि बेफोरबायदिया जुदि थाबाय थायोब्ला, होनबा बिमा बिफाखौ मेगन मोदै गहोनायनि अनगायै जों जेबो गैया होननानै आं सानो। जोंहा सानसे समाव गोबां समाव दावहा जानानैबो थांबाय। बे दावहायाव सोर खहा जादों? जों बर' खहा जादों, आरो जोंनिनो बिदा फंबायफ्रानो खहा जादों, रावबो खहा जायाखै। गोबां बोसोर जों गावजों गाव नारा नाथा नांबाय थानायावबो जालांदों। जों बेफोरबायदिखौ लुबैया। दा ड्राग्सनि एगेन्स्टआव फिन जुदि आरो गावनि मानसिखौ, गावनि फंबायफोरखौ, गावनि बिदा फंबायफोरखौ जों गोमाजानो लुबैया। दिनै खारन जोंहा सासे बर' सुबुं जुदि गोमायोब्ला, बर' सासे सुबुं आइजो जुदि गाज्रि जानानै जुदि थाङोब्ला जोंहा गोबां खहा जानानै थाङो।
खारन बर'खौ सोरबाया गुबुना माबा मोनसे खालामदों होननानै बुङोब्ला आंल' नङा अनलि जिएलआर मटरसाइकेल क्लाबनि सुबुंफोरल' नङा एक्स-एनडिबिफोरल' नङा ओरैहाय जिसुआ समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिल' नङा सोरबा सोरबा गुबुन गुबुन दल संगठनल' नङा नाथाय बिसोरनाव गासैनावबो बर'फोर सुबुं बर' रायजो राजाफोरनावनो नाङो बर' सासे जों थैदों होननानै खोनायोब्ला बिखायाव अर खामनायफोरबायदि खामो आरो बर' आइजो सासे जुदि बोरैबा रेप खालामजादों होनना बुङोब्ला बर' सुबुंनाव गासैनावबो अर जोंखांजोबो दिनै जाय सुबुंफ्रा जाय गथ'फ्रा दिनै मुस्लिम सम्प्रदायनि साब्रै साब्रा बर' आइजोखौ एथराब गोरलै गथ'खौ माइनर मानसिखौ दिनै रेप खालामनाय धेमालि खोथा नङा रेप खालामजाग्रायाबो माइनर ओमफ्राय रेप खालामग्रायाबो दिनै बैफोर गथ'फ्रा बेफोरखौ सोरबा सासे गामिनि मुस्लिम सम्प्रदायनि दैदेनगिरिफ्रानो माबा मोनसे थुलुंगा माबा मोनसे बुंथारखागोन नङाब्ला बिसोरो दिनैसिम बै जिनिसखौ दिनै खालामनो गोसो जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बिसोर हयथ'बा बै बांगाल मुस्लिम सम्प्रदायनि जाय गथ'खौ दिनैहाय रेप खालामदोंना बै गथ'फ्राबो दिनै ड्राग्स एडिक्टेड जानो हागौ नङाब्ला बेफोरखौ बेबायदि खालामनो हानाय नङा होननानै आं सानो आं खावलायगोन बेखौनोल' दिनैहाय बै गथ'फोरनि सायाव गोख्रों एक्सन लागोन जानो हागौ माइनर बिसोरो दिनै 18नि गाहायाव जानो हागौ बैसोआ दिनै आयेननि गेजेरावहाय दिनै बिसोरखौ माबायदि खालामदों मुस्लिम सम्प्रदाया दिनै माबायदि लाइनाव लांदों नुदों बेफोरखौ आं सानदों मानसि गिदिर खालामोब्ला बेखौ हल लाइफ केस जायो रेप केसा फासिसिम थाङो फासि जादलायो दिनैहाय बे गथ'फोरखौ उन्दै गथ'फोरखौ दिनै रेप खालामनो होनायनि जाहोनाबो बेफोरनो जाहाथे बिसोरो फासि जाया बिसोरनावहाय पक्स' केसा होनो हाया बे सिस्टेमखौ लांगासिनोबो दङ आरो बे सिस्टेमा खालामगोन होननानै आं सानो दिनैहाय मुस्लिम सम्प्रदाया गिदिर मानसिया जुदि खालामोब्ला बिखौ पक्स' केसाव गोग्लैनाय लगे लगे हल लाइफ साजाबो जाहैनो हागौ बा फासि जाहैगोन जाहाथे बै उन्दै गथ'खौ होनाय लगे लगे रेप खालामनो होनाय लगे लगेनो खारन बिसोरनाव खुनु केस थाया 18नि गाहायावनो बा 19 बोसोरनि गाहायावनो जुदि थायोब्ला बिथांमोनावहाय केसानो जाहैनो नागिरा आंनि मोनथिनायाव थ' दिनैहाय जाय हक दिनै बिथांमोनखौ बे रेप खालामग्राफोर बिसोरनि सायावबो 18 बोसोरजों खोथा गैया बे रेपआनोसै आरो बिथांनि सायाव गोख्रों एक्सनखौ लागोन आयेना आं बेखौ आसा आरो मिजिं थिनाय थाबाय थ' बिथांमोननि जाखिनि भिडिअ हमना लाबोजानाय बिसोरनि भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो आरोबाव खनसेबाव जोबथारनायाव आं बुंबावनो लुबैदों जिहेतु मैया मोनायावहाय मोनसे भिडिअ खालामनाय जादोंमोन गल्डेन लेंगुवेज मटरसाइकेल क्लाबखौसो बुंदोंमोन आङो नाथाय बिथांमोननि हेफाजाब मोनदों जोंबो आरो ओरैहाय जिसुआ समफ्रामारि समाज सिबियारि बिथांजों हेफाजाब होफादों गल्डेन लेंगुवेज मटरसाइकेल क्लाब लोगोसे आं एक्स-एनडिबि हिसाबैबो बिखौ हेफाजाब होनाय जादों बिनि सिगाङावहाय आं बुंदोंमोन बिआरएमसि नाथाय बिआरएमसिखौ बुंनाय जायाखैमोन बिआरएमसिखौ जायफ्रा मटरसाइकेल क्लाब दङ बिआरएमसि मटरसाइकेल क्लाब दङना गैया आं बेखौ मिथिरोङा आंनि सालायाव एसे हाखु दाखु बुंनायावहाय बेखिनि बिआरएमसि खोथाया फैबाय थादों आं बिनि थाखाय आं क्षमा बिनाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बे जाय सुबुं मुस्लिम सम्प्रदायनि गोरलै गथ'फ्रा जाय आइजोखौ रेप खालामदों बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोना दान्दिसे खोन्थानो नागिरदों थ' आं खोन्थानायनि सिगां आं बिदाय लाग्रोनाय जाबाय जै बर' हारिनि आरो बिसोर फोरमायनाय बायदिब्ला गेदेरफोरबो दङ होननानै सासे बुंदोंमोननो बेबायदि